हेल' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअ ओरैबायदि गरम गरम लोगोफोर, ओरैबायदि दुखुनांथाव, ओरैबायदि रागा जोंथाव लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बानायलांदों आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना थांनायल' नायनो एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। बे हिन्जाव आरो बे हिन्जावा माने गोमानानै दङ आरोना गोबाव समनिफ्रायनो, माने सानथाम सानब्रै जाबाय आरोना, गोबावद्रायबो नङा। थ' दायो माने फैफिनाखै आरोना, गोमानानै दं। थ' बिनि फिसाया जोबोद दुखु नांनानै दं। मारै गोमादों होननानै बुङोबा, बिथाङा फुजा होनो होननानै न'आव थांनो होननानै थांदोंमोन, नाथाय सफैफिनाखै आरोना लोगोफोर। थ' जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे मा होनबावनो ना, जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनोसै, माने खारनाय दोनखारनाय बिदियानो जोबला आरोना। जोबोद दुखु नाङो आरोना लोगोफोर, बेफोरबायदि नुयोबा, बेफोरबायदि माने भिडिअफ्राव बेफोरबायदि नुयोबा, इउटुबफ्राव बेफोरबायदि नुयोबा जोबोद दुखु नाङो आरोना लोगोफोर। थ' बेखायनो आङो दिनै भिडिअ बानायनो गोसो जानानै खालामदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहर लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामोबासो आंबो मिथिगोन। थ' लोगोफोर, बिथांनि नामानो जादों माने लजिमा बसुमतारी, बिथांनि फिसायनि नामा देरहासार बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना जेरावखि नुवा मानो माने बिथांखौ हमनानै दोन, हमनानै हर। थ' लोगोफोर, जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबा सोर हेफाजाब खालामनो, नंगौना नङा लोगोफोर? जों माने सिरि थानानै जोङो लाब गैला आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि माने बिसोरखौ एलाउड होबाय थायोबा बिथांमोना माने खारबाय थागोन, खारबाय थागोन, माने बिथांमोनखौ रावबो स्टप खालामनो हानाय नङा आरोना। थ' बेखायनो जोङो थाब थाबैनो बेफोरबायदिखौ बन्द' खालामनांगौ लोगोफोर, जोंनि बे बड'लेण्डआव। थ' लोगोफोर, नोंथांमोना सापर्ट खालामदो लोगोफोर, गावजों गाव सापर्ट खालामलायदो, नङाबा जोंनि बे बर' हारिया बेफोरबायदिनो जाबाय थासिगोन। दोनखारनाय, सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय, सोरनिबा हिन्जावखौ माबा माबि खालामनाय, बेफोरबायदिया जोबनो थांनाय नंला आरोना। थ' बेखायनो लोगोफोर, नोंथांमोनखौ खावलायो जे बेफोरबायदि माने हिन्जावखौ नुयोबा, अबावबा नुयोबा, गुवाहाटि, बेंगलर जेरावखि नुवा मानो नोंथांमोना हमनानै दोन लोगोफोर। आं नोंथांमोनखौ खावलायहरबाय लोगोफोर। थ' नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना माने जेन'बा मालायनि दुखुखौ गावनि दुखु होनना लानानैबाबो नोंथांमोना माने गावनि दुखु होननानै लानानैबाबो नोंथांमोना गावनि साननानैबाबो नोंथांमोना माने हमनानै हर। नंगौना नङा लोगोफोर? नोंथांमोना गिनांगौ जेबो गैया। मानो होननानै बुङोबा जों हेफाजाब खालामलायबासो जोंनि बर' हारिया जौगागोन लोगोफोर। थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय आरोना। थ' बिथाङा जेरावखि थाया मानो, गुवाहाटि जा बेंगलर जा, नोंथांमोना हमनानै हरनांगौ लोगोफोर। थ' आं बेखौनो खावलायबाय गुरैयै नोंथांमोननिसिम। थ' thank you so माच लोगोफोर। एसेनोसै जे बिथांनिसिम माने जे जायनाखि गोमाजादों देरहासार बसुमतारी, बिथाङा दिनैसिमबो दुखुआव दङ। बिथांनि हिन्जावा माने बिथांखौ थगायनानै थांदों आरोना। फुजा होनो, बिनानावनो दख'ना हैनो होननानै थांदोंमोन आरोना, नाथाय माने फैफिननो रोङाखिसै आरोना, फैफिनाखिसै। माने फनखौबो सुइस अफ लानानै बिथाङा अबाव खारखो दायो मिथिया आरोना। थ' बेखायनो नोंथांमोना हेफाजाब खालामनो गोसोबा हेफाजाब खालामदो लोगोफोर। बेनोसै आरोना दिनैनि भिडिअआ लोगोफोर। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो हमनानै हरबानो जाबाय। थ' बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय आरो लोगोफोर। थ' thank you so माच लोगोफोर। नोंथांमोना साबस्क्राइब लाइक खालामनो दाबाव लोगोफोर, लोगोसे आंखौ सापर्ट खालामबाय था बिदिनो। Thank you so माच लोगोफोर, नोंथांमोननिसिम हाजार हाजार साबायखर बावनाय थाबाय। Thank you so much लोगोफोर, and see you on next video. Don't forget to subscribe, like, comment down below, guys, and that's all, guys. See you on next video. Bye bye लोगोफोर।